गिबिसिनथाराव आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोन बयनोबो आफा इसोरनि मुङाव हरग्रोनाय जाबाय। आङो दिनै लेबि बिजाबनिफ्राय बुंनो लादों। लेबि बिजाब 26 अध्याय 14 पदनिफ्राय जों नायलांब्ला नुनो मोनो बोसोन लायै मानसिफोरनि सायाव फोरबोआ माबायदि साजा होनायनि बाथ्रा बुंदों। जोङो लासैनो फरायनानै लानि। नोंसोरो आंनि आयेन आरो हुकुमफोरखौ मानियालाबा आरो आंनि नोंसोरजों रदाय खानायखौ सिफायब्ला आङो नोंसोरखौ थाबनो गिख्रंहोगोन, गानो रोङै रग जाहोगोन आरो गोब्राबथार लोमजाहोनानै बेफोरजोंनो नोंसोरखौ खाना खालामगोन आरो नोंसोरनि देहाफ्रा रानलांगोन। नोंसोरो आबादफोर मावगोन, नाथाय मावगारनायल' जागोन, मानोना नोंसोरनि सुथुरफ्रासो बेफोरखौ मोनजागोन। आङो नोंसोरनि जेंना सिखांगोन आरो नोंसोरो बिसारुफोरजों फेजेनजागोन। नोंसोरखौ मुगैग्राफ्रा नोंसोरखौ सासन खालामगोन आरो रावबो नोंसोरखौ होसोआलाबानो नोंसोरो गावसोरनि गिख्रंनानै खारगोन। 18निफ्राय 20 पदआव नायब्ला नुगोन बेबायदि साजा मोननानैबो नोंसोरो आंनि बुंनायफोरखौ खोनासङाब्ला आङो बिनि 7 गुन बांसिन नोंसोरखौ साजाय होबावगोन आरो आङो नोंसोरनि दुगा जानायखौ फोजोबगोन। नख्रांनिफ्राय अखा हानाय नङा आरो नोंसोरनि हाफ्रा रानख्रावगोन आरो लहा बायदि गोरा जागोन आरो नोंसोरो खुफ्ले खुफ्ले मावब्लाबो जेबो लाब मोननाय नङा, मानोना नोंसोरनि हुफोराव आबाद जानाय नङा आरो बिफांफोराव फिथाइ थायनाय नङा। 21निफ्राय 22 पदआव बेबायदि बुंदों, नोंसोरो आंनि बाथ्राफोरखौ खोनासङालाबानो आंनि जेंना मावबाय थायोब्ला आङो बेनिख्रुइ 7 गुन बांसिन साजाय होबावगोन। आङो नोंसोरनि गेजेराव गिथावथाव हाग्रानि जुनारफोर थिनहरगोन आरो बे जुनारफ्रा नोंसोरनि फिसा फिसौफोर आरो मोसौ मोसाफोरखौ थैग्लुंहोगोन। नोंसोरनि लामाफ्रानो स्रिं स्र' जालायगोन। 23निफ्राय 26 पदआव बुंदों, बेबायदि साजाय होनायजोंबो नोंसोरो आंनि बाथ्राफोराव खोमा होआलाबानो आंनि जेंना मावबाय थायोब्ला आंबो नोंसोरनि जेंना मावगोन आरो नोंसोरनि पापफोरनि जुनै आङो सिगांनिख्रुइ 7 गुन बांसिन साजा होगोन। जोंनि गेजेराव खानाय रदायखौ बारसिननायनि थाखाय आङो नोंसोरखौ साजाय होनो रोन नांनायफोर जाहोगोन आरो नोंसोरो नोगोरफोराव हाबफैनानै खारग'ब्लाबो बेयावबो आङो गानो रोङै रगफोरखौ नोंसोरनियाव जाहोगोन आरो नोंसोरो गावसोरनो बिसारुफोरनि आखाइयाव गथायनानै लाहैथारनांगोन। जेब्ला आङो नोंसोरखौ जानाय लोंनाय मुवाफोर लाबोनो थाखाय राहा गैयै खालामगोन, अब्ला 10 नखरनि थाखाय बिसोरनि गासै दंनायफोरखौ रुटिफोर बानायनानै संनो अगदाब गंसेयानो आग्लाय बिग्लाय जागोन आरो सुयै सुयै बिसोरो जानाय मुवाफोरखौ जानांगोन आरो जाब्लाबो उखैगानाय नङा। 27निफ्राय 29 पदआव बेबायदि लिरदों, बेफोरबायदि सायनांनायनि उनावबो नोंसोरो आंनि बाथ्राफोरखौ खोनासङाब्ला आङो राग जोंनानै नोंसोरनि जेंना सिगांनिख्रुइ आरोबाव 7 गुन बांसिन साजाय होगोन। नोंसोरनि गेजेराव गोब्राबथार ओंखाम आंखाल जानानै गाव गावनि फिसाफोरखौनो जानांगोन। लोगोफोर, नायदो, फोरबोनि बे बुंनाय बाथ्राफ्रा दिनै जाफुङाखै ने? थारैनो फारि फारि जाफुंगासिनो दं। दिनै बुहुमनि सुबुं माहारिफ्रा गावजों गाव अनलायनाय गैला। हादरजों हादर दाङाबाजि, हारिजों हारि गोरोबलायनाय गैया, धोरोमजों धोरोम गोरोबलायनाय गैया जालांबाय, जायनि थाखाय फोरबोनि साजा होनो थाखाय जबान होखानाया जोंनि सायाव फारि फारि जाफुंबोबाय। 2 राजाबलिनि 6:26निफ्राय 29 पदआव जों नायब्ला नुनो मोनो, जेब्ला आरामियारि राजा बेन हादोदआ गावनि रोन नांग्राफोरखौ लानानै सामारिया नोगोरखौ बेंखननानै दोनो, अब्ला नोगोराव एसेबां ओंखाम आंखाल जादोंमोन, मानोना नोगोरनिफ्राय सासेबो मानसिया बाहेरायाव जानाय लोंनाय लायनो हायाखैमोन। बे समाव मासे गादा खर'नि बेसेनाबो 80 सेकेल आरो 1 ग्राम फारौनि खिखौ 5 सेकेलनि बायनानै जानो गोनां जादोंमोन। बे समाव नोगोराव एसेबां आंखाल जादोंमोन, आंखालनि थाखाय मानसिफ्रा आगोर मोनै जादोंमोन। बे समाव नोगोराव 2 हिनजावफोर दंमोन, बिसोरो उखैनायखौ हमथानो हायैनि थाखाय गावजों गाव रायलायदों, दिनै नोंनि फिसाखौ सिथारनानै जादिनि आरो गाबोन आंनि फिसाखौ जागोन। रायलायनायनि गेजेरजों गोरोबलायनानै सासेनि फिसाखौ सिथारनानै जादोंमोन, नाथाय अखानायै सासेया अननायजों गावनि फिसाखौ सिखोमानानै दोनदोंमोन। लोगोफोर, दिनैबो जोंनि गेजेराव बेफोरबायदि आंखाला खाथियावनो नुजाफैबाय। दिनै बेफोरो बेसे दुखुनांथाव। दिनै फोरबोनि बुंनाय बाथ्राफ्रा जोंनि गेजेराव जाफुंजोब्बाय, मानोना साफ्रोमबो सुबुं माहारिया फोरबोनि बेरेखा हाबा मावबाय। दिनै गोबां सुबुंफ्रा लकडाउनखौ लामा सामाफ्राव लोगो मोननानै बेसेबा खस्थ' जादों। सोरबाया सानथाम, सोरबाया सानब्रै ओंखाम मोनजायाखै,
थानो थाखाय सुबिदा मोननो हायाखै। फोरबोआ गावनि बुंखानाय बायदि थार हाबाखौ मावफुंबाय। बे लकडाउना जेसेनि आमोलनिफ्रायनो फैदोंमोन, नाथाय मानो फैयामोन जों बाइबेलाव नायब्ला नुनो मोनो। बै समाव जेब्ला इजराइलफ्रा पाप मावबाय थादोंमोन, इसोरनि बोसोनखौ मानियाखैमोन, अब्ला इसोरा बे इजराइलफोरनि पाप मावनायखौ नायनो हायैनि थाखाय बे लकडाउनखौ होनाय जादोंमोन। बै समाव इसोरा माबायदि लकडाउनखौ होआमोन? जेसाया 26:20 21 नायब्ला नुनो मोनो, फै आंनि मानसिफोर, नोंसोरो गाव गावनि खथायाव हाबदो आरो नोंसोरनि दरफोरखौ फांथेदो, नोंसोरो दसे खाखोमादो, आंनि राग जोंनाया जिमायागौमानि। मानोना नाय, फोरबोआ पृथिबियाव खामिग्राफोरखौ बिसोरनि अपराधनि जुनै सास्ति होनो गावनि जायगानिफ्राय ओंखारबोगौ। बै समाव इजराइलफोराबो लकडाउनखौ मानिनो गोनां जादोंमोन। आरो बे लकडाउनखौ मानिनायनि ओंथिया मामोन? बिनि ओंथिया जाहैबाय गाव गावनि मावनाय पापफोरनि थाखाय इसोरनियाव निमाहा बिनायनि सममोन। बिसोरबो गाव गावनि मावनाय पापफोरनि थाखाय गावबागाव न'आव इसोरनियाव पाप निमाहा गाबदोंमोन। बे लकडाउना जाबाय जों गाव गावनि पापनिफ्राय निमाहा बिनायनि मोनसे मोजां सम। बेखायनो जों साफ्रोमबो बे लकडाउनखौ मानिनाया जोबोद गाहाम। जेरैबायदि इजराइलफ्राबो लकडाउननि गेजेरजों गाव गावनि पापफोरनि थाखाय आर'ज गाबनानै निमाहा मोनदोंमोन। दिनैबो सुबुं माहारिया इसोरनि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय जोंनि बे लकडाउनखौ इसोरा लाबोदों। बेनिखायनो बे मोजां समनि गेजेरजों जों गावनि पापफोरखौ फोरबोनियाव रायथिदोनि। नोंथाङा दासान बे कर'ना भाइरासआ जोबब्लानो गोजोननाय फैसिगोन होननानै, नाथाय कर'नानिख्रुइबो गिथावथावसिन जोंनि गेजेराव फैगासिनो दं, जेराव जों गसंथानो हानाय नङा। बाइबेला जोंनो बेखौ दिनै रोखा रोखायै फोरमायबाय। जोंनि आसाम हादरावबो दिनै कर'ना भाइरासनि पजिटिभ केसआ बारायबोगासिनो दं। जुदि पजिटिभ केसआ बारायलांबाय थायोब्ला लकडाउना आरोबाव बारायनो जेबो माने गैया। दिनै बे भाइरासखौ लानानै गोबां हादरावनो इसोरखौ खुलुमनो हायाखै। गिर्जा न'फ्रा खालि जानांदों। बेखायनो 30 बुंदों, थिलाफोरनि सायाव बानायनाय नोगोरनि खुलुमग्रा बिन्दोफोरखौ आङो संहार खालामगोन, नोंसोरनि सावफुंग्रा बिन्दोफोरखौ सिफायगोन आरो नोंसोरनि गोथै सह'फोरखौ नोंसोरनि गोग्लैसोनानै थानाय मुर्तिफोरनि सायावनो सेवहोगोन आरो आङो नोंसोरखौ एरगारगोन। बेनिखायनो लोगोफोर, गितफोरनि 7 नाम्बारनि 12-13 बुंदों, मानसिया गिदिंफिनाब्ला बियो गावनि थरवालखौ गोबाव खालामगोन। औ, बियो गावनि जिलोरखौ बोदबखाबाय आरो थामथिम खालामखाबाय। बे गावनि बोरलाखारफोरखौ अरनि बोरलाखार खालामस्रायनानै सिथारग्रा आगजुफोरखौ लानानै नोजोर होखाबाय। लोगोफोर, जोंनि इनाय मावनायनिफ्राय गिदिंफिनदोनि। फै जों बयबो गिदिंफिनदोनि। मानोना फोरबोआ बुंदों, जयेलनि 2:12-13 फरायब्ला नुगोन, आन्थाय फोरबोआ होनबाय, दाबो खाबु दं। नोंसोरनि गासै गोसोजों उपास खालामनाय, गाबनाय आरो दाहा जानायजों गिदिंनानै आंनियाव फैदो आरो नोंसोरो गावसोरनि फसाफोरखौ बिसिया लाबोनो गाव गावनि दाहाजों गोसो बायनायखौ दिन्थिदो आरो आर'ज गाबदो। उदै बासिनाय आरो दाहानि गेजेरजों जोंनि गासै गोरोन्थि मावनायफोरखौ फोरबोनियाव रायथिदोनि। मानोना मिखानि 7:18-19 बुंदों, ओ फोरबो, नोंनि समान सोर इसोर दं अपराधखौ निमाहा होग्रा आरो गावनि बाहागोनि बासिनानै थानायफोरनि आयेन बारसिनायखौ खेमा होग्रा। बियो गावनि रागखौ अरायबो लाखिबाय थाया, मानोना बियो अनसायनायाव खुसि जायो। बियो जोंनि सायाव अनखांफिनगोन। बियो जोंनि अपराधखौ आथिंजों गाफ्लेगोन। नोङो जोंनि गासै पापफोरखौ गोथौ सागराव गारसोमगोन। लोगोफोर, दाबोनो फोरबोआ जोंखौ नेगासिनो दङ। निनबे नोगोरनि मानसिफ्रा जेरै सानथाम हर हरथाम उदै बासिनानै थैनांगौनिफ्राय बारग'दोंमोन, जोंबो गाव गावनि गासै पापफोरनिफ्राय गिदिंफिननानै फोरबोनि आर'ज गाबदो। अब्ला जों बे गिथावथाव कर'ना भाइरासनिफ्राय बारग'गोन। बे सुंद' आफा इसोरनि रावखौ खोनासंनाय साफ्रोमबोनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ हरनानै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।